गिबियावनो नोंथांमोननि मिडियानि दारैहाय आं बिथांनिसिम साबायखर बावनो लुबैदों। गिबियावनो जय मुसाहारि बिथांखौ इउपिपिएल राजनिति दोलोआव बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि दिनावहाय बिपिएफ होनोब्ला हाग्रामा महिलारि आरम्भनिफ्राय दिनैसिमबो हाग्रामा महिलारियानो बिपिएफनि आफादगिरि। बेयो दिनैनि दिनावहाय रायजोनि दोल नङा, बेयो हाग्रामा महिलारिनि दोलोसो। बेक्तिगत सम्पति बायदि बिथाङा बिपिएफ दोलोखौ सालायबोदों आरो बिथाङा रायजो राजाजों जेबायदि खामानि मावनांगौ, गावनि दोलोनि देरहानाय बिजाथिफोरजों जिबायदि बेबहार खालामनांगौ, जिबायदि रायलायनांगौ, जिबायदि खामानि मावनांगौ, बैफोर दिगाव बिथाङा बिमा माहारिनि बिमा गदायनि मेगनजों नायनाय बायदि बिथाङा नायबाय थादों। बिनि फोरमानाबो आंबो सासे मानास सेरफां समस्तिनि नांगोलनि सबि एबा बिपिएफजों देरहाबोनाय आंबो सासे बिजाथि। नाथायबा दिनैहाय आङो बिपिएफखौ गारनो गोनां जादों। गारनो गोनां जानायनि मेइन खारनानो जाहैबाय जे बिपिएफ दोलोआव थायोब्ला दिनैनि दिनावहाय जिहेतु सारा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिपिएफ दोलोखौ बिदाय होबाय, हाग्रामा महिलारिखौ बिदाय होबाय। बे दोलोजों थानानै खुनु रायजो राजानि अभाब अभिजोग रायजोफोरनि सुबिदाफोरखौ खालामनानै होनो हायैनि खुनु लामा गैया। बेखौ नायनानै आंबो दिनैहाय गोबाव समनि सिगांनो आङो बिपिएफ दोलोखौ गारनानै इउपिपिएलआव जगदान जादों। नाथायबा बेयाव आंल' नङा, गोबां जोंनि एमसिएलएफ्रानो दिनै बिपिएफखौ गारबाय। जे आं नोंसोरनो नाम होनो लुबैदों दिनैहाय, जे एकदम सोनाबनिफ्राय आराम्भ खालामनानै रेवरेवा नार्जारि बिथाङाबो बिपिएफनिफ्राय देरहादोंमोन, बेबो बिपिएफखौ गारबाय। आरोबाव राजिब ब्रह्म, जायखौ बांगाल होनना बुङो, राजिब बांगाल होनना बुङो, बिथाङाबो बिपिएफ जानानै देरहादोंमोन, बिथाङाबो दिनैहाय बिपिएफखौ गारबाय। आरो बेजों लोगोसे सायखं बसुमतारि, जायखौ नों सावरायग्रा, बिथाङाबो बिपिएफ जानानै देरहाबोदोंमोन, बिथाङाबो दिनैहाय बिपिएफ दोलोखौ गारबाय। आरो फैयै सुबाइजार समस्तिनि प्रभात बसुमतारि, बिथाङाबो बिपिएफ जानानै देरहादोंमोन, बिथाङाबो दिनैनि दिनावहाय बिपिएफखौ गारबाय। आरो आंबो मानास सेरफां समस्तिनि धनन्जय बसुमतारिया, आंबो बिपिएफनि सावगारियावनो, नांगोलनि सावगारियावनो देरहाबोदोंमोन, आंबो दिनैहाय बिपिएफखौ गारनानै इउपिपिएलआव हाबबाय। आरो बेजों लोगोसे बिजित नार्जारियाबो बिथाङाबो बिपिएफ दोलोजों देरहाबोदोंमोन, बिथाङाबो दिनै बिपिएफ दोलोखौ गारनानै हाग्रामा महिलारिखौ गारनानै जोंनि दोलोआव हाबफैबाय। आरो बे दिनै सालबारि समस्तिनि जय मुसाहारि, गावनिनो आगदा अखाय एक्स बिएलटि, एखेबारे बिटिआर सोरजिनायनि मैखोम भुमिकाया बिथाङाबो दङ। बिटिसि सोरजिनायाव बिथांमोन भुमिका दं। नाथायबा दिनैहाय जय बसुमतारिया, जय मुसाहारि, बे रायजोनि जा सालबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय, बे रायजोफोरनि सुबिदाफोरखौ खालामनानै होनो हायैनि थाखाय बिथाङा दिनैहाय हाग्रामा महिलारिजों जेबो जानाय नंला, हाग्रामा महिलारिखौ रायजोआ अनसायला, बे दोलोआ रायजोनि दोलो नंला। बे हिसाबै दिनै बिथाङाबो बिपिएफ दोलोखौ गारनानै दिनैहाय इउपिपिएल दोलोआव जगदान लाबाय। हाग्रामाया दिनैनि दिनाव बिग जिर'। माबायदि खहा जागोन प्रश्नआनो गैला, खहानि अनजिमा गैला, जोब्बाय। दिनैनि दिनावहाय गावसिनि बिपिएफफोरनि दिनाव आमोलावनो बे नांलाय खमलायाबो आराम्भ जाबाय, मिथिबाय। आंबो बै समावहाय हाग्रामा महिलारिखौ सोरबा गाज्रि बुङोब्ला, सोरबा रायोब्ला आंनि खोमोना सिदा जाजोबोमोन। एफा मोजां मानसिखौ मानो रायखो, मा होखो होननानै। नाथायबा आं दिनैहाय हाग्रामा महिलारिखौ गारनानै प्रमद बर' बिथांजों थाफैनायनि उनावहाय प्रमद बर'नि अन्तरखौ आं दा दिनैहाय मोनथिजोब्बाय। हसाहसिगै बिथाङा रायजोनि लिडार, बिथाङा गोबाव सम जोंनि बिटिआर ओनसोलखौ रायजो खुंनो हानाय मोन्थायखौ मोनगोन, रायजोआ बे सुबिदाखौ होगोन। गोजोन्थों। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि
दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।